खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 5 जानुवारि 2021 मंगलबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिनो लादों मेष राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौबो दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बहाबा थांनांगौब्ला दिनै जोबोर मोजां आरो हान्थिनो हागोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन समाजाव मान मोनगोन मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन जायखि खामानियाव आखाइ होआ मानो मोजाङैनो मावफुंनो हागोन आरो खामानिफोरा जाफुंजोबगोन लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। वृष राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन गुबुननि थाखाय खहा जानांनो हागौ सांग्रां जानाया गाहाम गोसोनि बोलोआ लोरबां जागोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन समाजाव अदेबानि मान मोननो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन बहाबा थाङोब्ला सांग्रां जानाया गाहाम जाब्रबथायनि आसा दङ नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन देहाया दिनै मोजाङै थागोन गुबुननि हेफाजाब मोननाय नङा नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन साननायफ्रा टेबार नांगोन। मिथुन राशि दिनैनि साना बारा मोजां नङा सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब मोनैनि जाहोनाव गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय आरो लोरबां मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन नाथाय बानाय फैगोन रांखावरियाव मोजांद्राय नङा नाङा फाङा खरसाया बांगोन बेफार फालांगियाव मोजां नङा नखराव अनलायनाय फैगोन समाजाव मान मोनगोन गोसोनि बोलोआ लोरबां जागोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन गोसोनि साननायफोरा देबार नांगोन लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर उसुखुथु जागोन। कर्कट राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन गुबुननि हेफाजाब मोनगोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन सोरनिबा हेफाजाब मोनगोन बिमा बिफानि बोर मोनगोन गोसोनि साननायफोरा जाफुंसारनानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। सिंह राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोनि बोलोआ लोरबां जागोन गोसोआव गुलाय गुजाय साननाय फैगोन गोबां जेंना जेंगोनायाव गोग्लैगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन रांखावरियाव मोजांद्राय नङा नाङा फाङा खरसाया बांगोन बेफार फालांगियाव मोजांद्राय नङा सोरबा लोगोजों थगायजागोन नखराव अनलायनाय फैगोन बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन। कन्या राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन सुथुरा बांगोन गुबुननि गोसोखौ बोनो हानाय नङा बहानिफ्रायबा गाज्रि खौरां फैनो हागौ रांखावरियाव मोजांद्राय नङा नाङा फाङा खरसाया बांगोन मोननो गोनां धोनखौबो दिनै मोननाय नङा बेफार फालांगियाव खहा जानो हागौ देहाया मोजाङै थागोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ जोबोर दरसि दरसि मोनगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो जनाय नङा। तुला राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि बोलोआ बांगोन गोबां धोन मोननो हागोन गोसोनि साननायफ्रा जाफुंगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन देहाया दिनै मोजाङै थागोन रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन समाजाव मान मोननो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन सोरबा लोगोनि हेफाजाब मोनगोन समाजाव बयजोंबो अनजासो गारगोन मान मोननो हागोन।
वृश्चिक राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोखौ जोबोर उसाव-बादाव मोनगोन अब्लाबो गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन समाजाव मान मोनगोन न'खराव अनलायनाय फैगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा मेंनाय मोनगोन गुबुननि हेफाजाब मोनगोन सोरनिबा सायाव सन्देह जागोन गुबुनखौ फोथायनो गोब्राब जागोन लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन धनु राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोआव गुलाय-गुजाय साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन गोसोनि साननाया देबार नांगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो समाजाव मान मोननो हागोन देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा मानलुनाय बेरामाव गोग्लैनो हागौ न'खराव अनलायनाय फैगोन लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन मकर राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोनि साननाया जाफुंनाय नङा गोसोनि जिंगाया बांगोन गोसोखौ जोबोर दरसि मोनगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो न'खराव बिसि-फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा-फंबायनि हेफाजाब मोनगोन गोसोखौ जोबोर उरां-फारां मोनगोन गोसोनि साननायफोरा देबार नांगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन लाइमोनफोरनि गोसोआ उरां-फारां जागोन आरो उसुखुथु मोनगोन कुम्भ राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ गुलाय-गुजाय मोनगोन माबा मोनसे बेसेन गोसा मुवा गोमाजानो हागौ मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन बहानिफ्रायबा गाज्रि खौरां फैगोन समाजाव मान मोननो हागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन न'खराव बिसि-फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा-फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन बिमा-बिफानि अननाय आरो बोर मोनगोन मीन राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोखौ जोबोर गुलाय-गुजाय मोनगोन गोसोनि बोलोआ लोरबां जागोन देहाया दिनै मोजाङै थागोन रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा-फाङा खरसाया बांगोन बेफार फालांगियाव बारा मोजां नङा न'खराव बिसि-फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन गुबुनजों रायखोमा जागोन गोसोआव गोबां जिंगा फैगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन जायखि खामानि मावा मानो सानै हयै मावनाया गाहाम नङाब्ला खहा जानायनि सम्भावनाया बांसिन दङ दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो एसेनोसै गोजोन्थों